बैसागुआ सफैलायबाय गावनिखौ लानानै बैसागु बोथोराव सोरजों मोसागोन सोरजों मोसाया आंहासो बिखा खाफ्रा बैसागु बोथोरा खाथि खाथि सफैबाय नालाय गोसोफ्रा उरां फारां मोनखाबाय खनबाय आरो गोसोआ उरां फारां जायो होनबा माबायदि जायो गोसो उरां फारां जानायालाय आब' होनबारै आंनोबो खोन्थालाय एसे गथ'आ मा साइसनि बिदिनो खालामलांबाय आं देनां नोंबो सिख्ला देरबा बुजिगोन गोसो उरां फारां जानाया माबायदि जायो सिख्ला देरलायनांगौसो आरो होनबा जोंहानि आब'आ नोंखौ लेंहरदों जोंहानाव बेहाबा आंखौ मानो लेंहरलायखो दे नों थांग्रोदो दे आं दा थांसै हेट नै माथो सौगासिनोमोनलाय बेखौ नायगोन एसे बावबानो बिमाय बबेहाय थांना फैदों नोंलाय हारसिंलाय सिरि सिरिनो एसे बावबानो सौग्राखानोसै नै नों हानायजों माखौ ख'खा सौसाबायखो फाग्लि ओंखायनोथ' मोजाङै दाथाबाय बोरैबा सौग्रावनानै मेगना थाइसे गल'बा दाननांगोनबा नोंसिनावसो आंखौ मानो लाना दोनहैनांगौ नोंखौ आंहा नोंजों सौग्रावनानै खालि जाबा आंखौलायसो रागा खालामगोन दे नों सौग्रावबाय नालाय नोंनो आंखौ थुखैनो लांनांगोन खिनो दोनलांनांगोन ना दे मोजां थाबायसिगोन दे मोजाङै थाबायसिगोन सौग्रावला नोंजों ओमफ्राय अबेहाय थाङामोन नोंलाय हारसिं दसेनो आंहा आब' मोनबारि मोननावसो थांदोंमोन मानोबा थाङामोन जोंहानि आब'आ मोनबारिखौ लिंनो थिननायखाय खिन्थाहैदां औ दे थांदो दे थांदो होनबालाय एफानि जाबजों साइस जासिनथारबाय माथो एसेबाबो साइस लानांसिगोन बेखौनो आदा खांस्ला सामार जाबोनांगौ आदा खांस्ला माथो जेबो उदैसखौ लाथाराखै नोंलाय मा खनलायखो नोंलाय जामखो बाहाय बे बैसागुआलाय माथो बैसागु होनदों आं मानो दाबो मोजांलाय टाइमार बोथोरानो गैला नालाय ओंखायनो होनदों आङो बेखौसो बुंदो आरो नोङो दे टाइमानो गैथारलाय आदा जामखो माथो टाइम दंबावो सानथाम सानब्रैनिल'सो टाइम दंसै दा नोंनियाथ' नंगौलै बारा बाव गैला सानथाम सानब्रैल'थारसै नै फैथारसै बोथोराबो दे होमबा आदा खांस्ला मोजां रेडि जानानै थाबानो जाबाय आंलाय देग्लाय मानियालै गोगोम इन्टारेस्ट लागोन आं देग्लाय बिदिबा थाथ'दो लाखांस्ला थांनोसै आङो दे होमबालाय थांदो जामखोबाय आंनि चेनेलनि नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ आंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोफोर आंनि चेनेला दा गोदान नालाय लोगोफोर ओंखायनो भिडिअखौ गोलाव खालामना लाबोनो हाया जादों एडिटिं खालामनो बिराद खस्थ' जायो लोगोफोर